खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ अल इन्डिया गल्ड काप टुर्नामेन्टआव इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ सेमिफाइनालाव सौहैबाय। दुलियाजानाव खुंनाय टुर्नामेन्टनि क्वार्टार फाइनाल मेचखौ इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ 4 गलाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिखौ गोरलैयै फेजेननो हाबाय। बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे बारग' इएम राकेश ब्रह्म बिथाङा बिटिसिनि एमसिएलए महरै समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि बिटिसिएलएनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया मैया समायखिरा लाहैयो बिटिसि एसेम्बलिनि जथुमा नबलाङाव। क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव रेलवे ट्रेकआव सिनाय मोनै दुथांफोरा आइइडि बेरफ्रुसार होनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' बिथाङा हिंसायारि जाथाय सोमजिहोना माब्लाबाबो ओनसोलनि जौगानाय फैया होनना फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि बिटिसिनि एमसिएलए महरै समायखिरा लानायनि उनाव प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा 100% मावफुंजानांगौ बिनि थाखाय कमप्रमाइस गैया होनना फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। लोगोसे थांनाय सानाव समायखिरा लानाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हायैनि जाहोनखौ फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। যিদিনাখন আমাৰ ফাৰ্ষ্ট এছেম্বলি হৈছিলে সেইকাৰণে সেইদিনাখন বিশেষ কাৰণত মই আৰু আমাৰ ৰাকেশ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আমি আহি পোৱা নাছিলোঁ। তো আজি আমি আহি আমাৰ স্পীকাৰ ডাঙৰীয়াৰ ওচৰত আমাৰ শপত গ্ৰহণটো আমি অলপ আগতে গ্ৰহণ কৰিলোঁ আৰু একেলগে আমাৰ বিজেপি তৰফৰ পৰা ৰেখা বাইদেউ শপত গ্ৰহণ কৰিছে আজি। আহি থকা সময়ত বিটিচি অঞ্চলৰ ৰাইজৰ সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাৰণে এই অঞ্চলত সদায় শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আৰু 26টা জনগোষ্ঠীয়ে একেলগে আগবাঢ়ি যোৱাৰ কাৰণে আৰু আজিৰ তাৰিখত যিবিলাক সমস্যা এই সমস্যাবিলাক ৰাইজে সমাধান বিচাৰে এই আটাইবোৰ কথা লৈ পেলাই যোৱা 5টা বছৰত আমি যিখিনি কাম কৰিলোঁ আহি থকা সময়ত আমি বিৰোধী হিচাপে হওক বা কাউন্সিলৰ মেম্বাৰ হিচাপে হওক আমাৰ কামটো আমি কৰি যাম। আমি বিচাৰিম এটা হেল্ডি ডেমক্ৰেচি ট্ৰেন্সপাৰেণ্ট একাউণ্টেবল সদায় এটা চৰকাৰ আমি বিচাৰিম আৰু সেইকাৰণে আমি কাম কৰি যাম। আৰু আজি আমাৰ যি 7জন আমাৰ এমচিএলএ জিকিছিলে ইউপিপিএলৰ আমি 7জনৰ আমাৰ 2জনক লৈ শপত গ্ৰহণ কৰা কমপ্লিট হ'ল আৰু যেতিয়া এছেম্বলি হয় আমাৰ তৰফৰ পৰা যিখিনি আমাৰ দায়িত্ব বা আমাৰ যিখিনি ৰোল সেইখিনি আমি পালন কৰি যাম। বিজনলৈ কাম কৰিছিল ৰাইজে যেনেকৈ মেইনটেইন কৰিছে ক'ৰবাত কিবা থাকি গৈছে নেকি? চব পলিটিক্সটো ডেমক্ৰেচিত বিভিন্ন কাৰণত উত্থান পতনবিলাক হয় আৰু যিটো মেণ্ডেট এইটোতো আমি অলৰেডি একচেপ্ট কৰিছোঁ আৰু আমাৰ মাজত আমি নিজৰ মাজত এটা ইন্ট্ৰস্পেকশ্যন বা পৰ্যালোচনা বা ব্ৰেইন ষ্ট্ৰমিং আমাৰ চলি আছে যে ক'ত ভুল হ'ল ক'ত ভাল হ'ল আৰু যিখিনি মিছন ভিজন লৈ কাম কৰিছোঁ এইটো ফাউণ্ডেশ্যন লেভেল আছিলে গতিকে ইয়াৰ যিটো ইম্পেক্ট। मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि जास्टिस नागिरनानै कंग्रेस दोलोआ केन्डेल लाइट फोजोंनानै हानजा सुरनायखौ पुलिसआ होबथानायखौ नुनो मोननाय जादों। एमपि जयन्त बसुमतारीया निउयर्कआव इउनाइटेड नेशन जेनेरेल एसेम्बलि UNGA नि 80थि जथुमायाव थान्दै हानजायाव बाहागो लाहैदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चीन हादोराव खुंनाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलाव भारत हादोरखौ दैदेनदों बिटिसिनि बर'नि फिसा दिप्ति बसुमतारी बिथाङा। गोजोननि नोगोर क'क्राझार हाबजेननाय कारिगावआव थानाय समायना गेटनि थासारिखौ गुबुंले खालामनो नाजादों बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि समाव बे समायना गेटखौ बानायनाय जादोंमोन। गेटआव थानाय नेम प्लेटखौ सोरबा मेगन गोसा गाज्रि आखुनि सुबुङा बोख्लाबनानै गालांदों आरो गेटनि सिगाङाव थानाय लाइटखौबो गाज्रि रोखोमै खालामनानै गालांदों होनना अजद दैखांदों। बे समावहाय जोङो जोंनि बड'लेण्डनि राजधानी जे हाबजेननाय जोंहा कारिगावआव मोनसे एन्ट्रेन्स गेट दं आरो बे गेटखौहाय जोंनि दोरोङारि हारिमुवारि आगजुफोरजोंहाय बानायनाय बे गेटआ जोबोर समायना। बे गेटखौहाय
जोङो अपेनिं खालामनाया जोंनि बिटिसि बाथि बिटिसि बिसायख'थिनि एसे सिगां खालामनाय जादों दा खालामखांनानै जोबोर समायना रमायना बयबो बाहाय फैनानै मोनसे जोंनि दोरोङारिनि जिहेतु दामजुजों बानायनाय हिसाबै बाहाय गोबां मानसिफ्रा फैनानै बाख्नाय सोलायदों आरो जाय बिथांमोनखौ बानायदों बे बानायगिरि बिथांमोनखौबो दिनैहाय जोंनि गासै बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बाख्नायदों दा बेखौहाय जोंबो गोसो गोथारै बिराद बरायदोंमोन नाथाय दिनै फैनानै नुफैबाय बे समावहाय बे गेटखौ बानायनायनि मुङावहाय जिहेतु बै समाव मोनसे गभर्नमेन्ट दंमोन इउपिपिएलनि गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय गभर्नमेन्ट बिथाङा जिहेतु बानायदों हिसाबै बेहाय मोनसे नेम प्लेट दंमोनहाय बे नेम प्लेटआवहाय जोंहा दंमोन प्रमद बर' CEM BTR लोगोसे बाहाय दंमोन इन प्रेजेन्ट अफ उर्खावगोरा ब्रह्म आरो जोंनि सानजा क'क्राझारनि जोंहा MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथां लोगोसे जोंहा दंबावो आकाशदीप IAS प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोननि बाहाय नेम प्लेट बेखौ बानायनायाव होनाय जादोंमोन नाथाय बे नेम प्लेटआ दिनैहाय गुगानानै दङ आरो बे गुगानायखौहाय जोङो दिनैहाय नुनानै दुखु मोनदों खारन जोंनि राजधानी क'क्राझाराव हाबजेननाय बे गेटआ बेबायदि अबस्थायाव जानांगौब्ला आरो भबिष्यताव जोङो जोंनि बे गोजोननि जे क'क्राझार बेखौहाय जों बोरै लाखिगोन जों बे मोनसे साननाय फैदों दा बेखायनो जे परिबेसाव बे जा गुगादों बा सोरबा गोसो जानानै बेखौ जुदि बोखारदोंब्ला थाबैनो बेखौहाय आङो व्यक्तिगत हिसाबै आरो रायजोनि जानानै आङो खावलायनो लुगैदों नैबे नेम प्लेटखौहाय डिपार्टमेन्टेलि एबा जोंनि बर्तमाननि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय जे बिटिआर सरकार बिथांमोनहा बेखौ जाहाथे मोजाङै खालामनानै दोनफिनो जाहाथे बे नेम प्लेटआ बे आगोलाव जेरै दंमोनहाय बिदि जाहाथे खालामनानै दोनफिनो आं बेखौ गुरै खावलायबाय खारन जोंनि नैबे बिटिसिखौहाय जों ओरैनो गोरलैयै मोनाखै बयबो बेखौ मिथिगौ आरो बेखायनो जोंनि नैबे बिटिसिखौहाय जेब्लायबो गोजोनै जों लाखिनांगोन बेबायदि खामानि मावनानै जोंनि नैबे गोजोन जाखानाय जिहेतु बिटिसि बा बिटिआर बेखौहाय जाहाथे गुबुंले खालामनो रावबो दा नाजाथों आं बेखौ बिटिसि बिटिआर बासिनि गासै रायजो राजानि खाथियाव खावलायबाय आरो दिनैहाय बाहाय जों नुफैबाय फैनानै जिहेतु जों दा एसे सान हाबनायखाय एसे बाहाय खोमसि खोमलाव जादों नाथाय बाहाय मोनसे लाइट्स दंमोन बेखौहाय समायना नुनाय सब समाय सानाव जेरै समायना नुनाय मोनायावबो जाहाथे बेबायदि नायनो हानायनि मोनसे बाहाय परिबेस दंमोन लाइट दंमोन बे लाइटआ नैबे समाव गैया कारना जाहैबाय जोङो खाथि खाला मानसिफोरनियाव जों सोंनानै मोनदों बे लाइटआ सप्ता खनसेनि सिगां डिपार्टमेन्टआ बाहाय बिल होनो हायैनि थाखाय बे लाइट फैनांगौ बेखौहाय जे मिटार दं बेखौहाय डिपार्टमेन्टआ लानानै थांदों होननानै जों मिथिबाय दा बेखायनो आं गुरै खावलायगोन आथिखालनि बिटिआर सरकारखौ मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारखौ आं खावलायगोन नोंथांमोनहा जाय जेखि बानाया जेखि पार्टियानो सरकाराव फैनानै बानायाथों मानो बै जिनिसफोरखौहाय उननि समावहाय जाय सरकारा सालायो बिथांमोनहा जोथोनै लाखिनांगौआ बिथांमोननि दायित्व कारना जाहैबाय थांनाय जे सरकार मानगोनां प्रमद बर' सारनि जे दैदेननाय जे सरकारमोन 5 बोसोराव बेबायदि कुनु जायगायाव आगोलाव खालामबोनाय जाय सरकार मानगोनां हाग्रामा महिलारिया जिहेतु 15 बोसोर सरकार सालायबोदों बिथाङाबो गोबांथार बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव बानायदों बिथांनि बानायनायखौ जोंनि इउपिपिएलनि सरकार एबा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा माब्लाबाबो बेबायदि आखाइ होफेराखैमोन नाथाय दिनै गिबि बेखौ जों नुनानै जोङो दुखु मोनदों बेखायनो खुथारै आङो खावलायनो लुगैबाय सरकार एबा डिपार्टमेन्टखौ नोंथांमोनहा जाहाथे बे गुगानाय नेम प्लेटखौ थाबैनो होयो आरो बिनि जे लाइट बे लाइटनि बेबस्थाखौ थाबैनो खालामो आं बेखौ गुरै खावलायबाय आरो जोङो थाबैनो खालामजानो लुगैदों साननै सानथामनि गेजेरावनो खालामजानो लुगैदों आरो जुदि खालामनो हायाब्ला बिथांमोनहा बेखौ प्रेस मिटनि गेजेरजों बुङोब्ला मोजां जायो जोंनो खुद फैनानै बेखौहाय जों मोजाङै खालामगोन बिथांमोनहा जुदि खालामनो हायाब्ला बेखायनो सानथाम सानब्रैनि गेजेराव बिथांमोनहा खालामोब्ला मोजां जुदि खालामाब्ला जोंनो फैनानै बेखौ खालामफैनो जोङो आवगायबोगोन नोंथांमोनहा बाहाय जाहाथे जोंनि फारसे गुबुन जेबो साना बेखिनिखौ आं खावलायनानै नैबे समावहाय बाहाय नुफैनानै आंनि जे दुखु फोरमायनाय बेखिनियावनो आं फोजोबबाय गोजोन्थों।